फिन साजानि नैथि शट लाफिननाय जाबाय। एकेबारे फोथाराव फैयाखै होननाय बायदि। नै माबायाव मिलाव Action! Action! Okay, cut. Oke, cut. Nambar oंखारबायना? नाम्बार ओंखारबाय माने पुरा रानिं सोलिगासिनो दङ आरोना। जों शर्ट मुभि खालामदोंमोन रायजोफोर। बे शर्ट मुभिनि गेजेरजोंनो बलेन स्वर्गियारि बिथांनियाव माइरं गोरलै बावदों। शर्ट जोबनाय लोगो लोगोनो जोङो दा नै बिथां बलेन स्वर्गियारिनाव थोरसिबो गैयानो, थोरसि बायनो हायाखै। बिथाङा थालिर बिलाइयाव जाहोदों बिथांमोनखौ। शर्ट मुभिया जोब्बाय, बेनि थाखाय दा जानायखौबो जोङो थोरसि बायनो हायाखै, बेनो थालिर बिलाइयाव जाबाय। ओंखाम गोरलैखौ थालिर बिलाइयावनो जाखायो रायजोफोर। नंगौ नामा? नै बिथांनि नामा सन्जय गयारि, निमुवा उदु गामिनि थालिर बिलाइयावनो होख्लायगासिनो बिथाङाबो। ओंखामा जोबलायलांबाय बिथांना। नै जोंहा बे केमेरामेन। अके, थेंक इउ। नै मबाइल मालिक बे, बे मबाइल मालिक। जियानो जा मबाइल मालिकआ बे। नै बिसोरो ओंखाम ओंख्रि रानग्रा। लानाय लायै माने केमेरायाव जाय फैदों बेखौनो लादों। दे लासै लासै जा दे, लासै लासै जा। रानग्राफोरा रानख'नो हायाखै, आख' फाख' जालायथारदो, हेंसो फेंसोथार। न'निया मा जागोन, आलासियासो बांसिन जागोन होनलायदों दा।